मा खालामो गोजोनग्लाय होबाय, नङा होमबा? दसे सम मोसाफैनो हागोन, मानो होनबा जोंहा सानैसो आलासिनि बिबुंथि दंबावो। बिथांमोननि बिबुंथिखौ जों सोरबाफोर जुदि मोसानो गोसो गुदुं जानानै दङब्ला बेहाय फैनानै मोसा जाफैगोन। बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि जाय गायसनगिरि बिथांमोन आरो गाहाय फोरोंगिरि एबा गोरायुंजों लोगोसे जाय बिथांमोनहा फेकाल्टि हिसाबै दं, बिथांमोनखौ आं साबायखर बावो जे बिथांमोनहा दिनै जोंनि समाजाव, जोंनि जायगायाव मोनसे प्राइभेट कलेज बिखा फोरदाननानै गायसनफैदों। बे जोबोरैनो गोनां, खारन गभमेन्ट फरायसालिमाफ्रावबो थोजासे सिट जोङो मोननो थाङा। दा बे बेलायाव, बे बिथिङाव जोंनि गोबां फरायसाफोरखौ जोंहा एडमिसन होनो जायगा नांगौ जायो आरो मोजां मोनसे कलेज नांगौ जायो। बेवहाय बिथांमोनहा साइन्स, कमार्स आरो आर्ट्स बे मोनथामबो स्ट्रिमखौ दोनदों आरो मोजां मोजां यां एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ प्लास फेकाल्टिसफोर दङ। दिनै फ्रेसार्स डे, फरायसाफोरजों इन्टारेक्सन जादों, सफैनो हानानै मोजां मोनदों आरो मिजिंथियो उननि समाव बिथांमोना दिनै बे भारा न'आव दङ थिथागुरियाव, बेवहाय थायालासे गावसिनि मोनसे अरायथा मोनसे बिल्डिं एबा मोनसे केम्पास बिथांमोना जाहाथे बानायनानै लानो हायो उननि समाव, बेखौ आङो मिजिंथियो। आरो आं जोबोरैनो मोनसे पजिटिभ आरो ब्राइट फिउचारखौ नुदों। बे कलेजनि फिउचारा जोबोरैनो गोजों, आं बेखौ नुहुरदों। आथिखाल लाइमोन बा फरायसाफोरखौ फरायसाफोरखौ सि बाथ्राया, नोंथां होननाय बाथ्राया सैथोआनो। दा दिनै बियो जोंनि जायगानिल' समयसा नङा। दिनैथ' दिनै पान्जाब बायदि जायगायाव ओरैबायदि जाबाय जे मानसिफ्रा जम्बिफोर बायदिबो जालांनो हमग्रा जाबाय। दा बैफोर सिटुवेसना जाहाथे जोंनाव फैया, बेखौ जोंहा जोबोरैनो सांग्रां जानांगौनि सम फैदों। दा खार'ना जाहैबाय जोंनि बे हेल्थखौ जोङो जुदि मोजाङै दोननांगौब्ला बे निसा बेसाद, फेग्रा बेसादफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगोन। आरो बेखौ खालामनोब्ला जोंनि गारजेन्सनिफ्राय लानानै जोंनि टिचार्स बा फार्स्ट अफ अल जोंनि फरायसा बिथांमोनहानो बेनि गाज्रि आरो मोजांखौ बिजिरग्रोनाया मोजां, जे बेखौ लायोब्ला मा जायो आरो लायाब्ला मा जायो। बेखौ जेब्ला बिजिरनो हायो, अब्ला जेखि एलिमेन्टस फैया माथों मानो, बे एक्सटार्नेल एलिमेन्टसफ्रा जोंखौ एटाक खालामनो हाया होननानै आंहा मिजिंथिनाय दङ। आरो बेनिखायनो जों हानायमानि मोनसे पजिटिभजों सब समाय थाफायोब्ला बै नेगेटिभफ्रा बांद्राय फैया होननानै आंहा फोथायनाय दं। जोंनि बड'लेण्ड स्टार एकाडेमिया देग्लायसो 2024 मायथाइयाव खुलिजानाय मोनसे हायार सेकेण्डारि स्कुल। आरो बे जोंनि हायार सेकेण्डारि स्कुलावहाय मोनथाम स्ट्रिमबो दङ, साइन्स, कमार्स, आर्ट्स। देग्लायहाय जोंनि बे फरायसालियावहाय, कलेजावहाय गासै मोनथाम स्ट्रिमखौ लानानै 125 फरायसाफोर दङ। आङो गोदान सासे प्रिन्सिपाल बा गोरायुं हिसाबैहाय नुफैनो हादों जे जाय बिथांमोनहा जोंनि बे कलेजखौ गायसनदोंहाय, हायार सेकेण्डारि स्कुलखौ गायसनदों, बिथांमोना खोब यां एडुकेटेड, एखेबारे जाखांफुनाय लाइमोन, जाय सोलोंथाइजों लोब्बा लाफानानै खामानि मावनो हानाय पटेन्सियेल दं, गोहो बा रोंगौथि दङ, कुवालिफाइड। आरो लोगोसे बेखौ मदद खालामनो थाखाय, फरायसालिखौ बा कलेजखौ सामलायनो थाखाय रांखान्थि बिथिं बा गासै बिथिङाव सहाय बा सहजुग होनो थाखाय बे फरायसालिहा मोनसे गोख्रों मोनसे कमिटि दङ। आं आसा खालामदों, सासे बे कलेजनि बा हायार सेकेण्डारि स्कुलनि गोरायुं जानानै आंजों लोगोसे दङ गोदानैसो आंजोंनो बिबान मोनफानाय टिचार इनचार्ज कुन्जल कुमार ब्रह्म। बिथाङा हिस्ट'रि डिपार्टमेन्टनि सासे साबजेक्ट टिचार आरो देग्लायनि फार्स्ट फ्रेसमेन ससियेल डेनिनो बिथाङा चेयारमेनबो। जोंनि जे फार्स्ट फ्रेसमेन ससियेल डे, बेयो खोब मोजाङैनो सोलिगासिनो दङ। आरो जोंहा बेलासियावहाय मोनसे कालसारेल प्रग्रामबो दङ। बेवहाय जोंनि फरायसा आरो फोरोंगिरिफ्राबो बाहागो लानो हागोन, जे गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हागोन, मोसानाय, खननाय, गासै बिथिङाव आरोखि। जोंनि बे फरायसालिया खालि माने फरमेल इडुकेसन बेखौल' नोजोर होआलासेनो माखासे उफ्रा क' कारिकुलार एक्टिभिटिसफोर बा स्पर्टस बा कालसार बा गुबुन गुबुन आयदाफोर, बेखौबो जोङो गोनांथि होलांबाय थागोन। बे हिसाबैनो जोङो थांनाय देग्लाय बोसोरनि इन्डिपेन्डेन्स डे 15 आगष्टआव जोङो हौवासा फरायसाफोरजों आरो फोरोंगिरिफोरजों मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेच गेलेनाय जादोंमोन। आंबो गेलेदोंमोन, खुब गोजोननाय मोनदों। दा जों इयुनावहाय बेबायदिनो फरायसा आरो फोरोंगिरिनि गेजेराव मोनसे फ्रेन्डलि जे सोमोन्दो। लोगोआरि जे सोमोन्दो, बेखौ जोङो दालांनो सेस्था खालामगोन। जों आसा खालामो जोंनि बे हायार सेकेण्डारि स्कुलावहाय जिहेथु देग्लाय गोदान, फैगौ बोसोराव जोंना सेकेण्ड इयार फैगोन, नाथायबा फ्रेसमेन ससियेल डेखौ सिनियरफ्रा फालिनाय जायो। नाथाय देग्लाय जोंहा जिहेथु ओइस एस फार्स्ट इयारल', बेखाय जोंनि फोरोंगिरिफ्रानो बेखौ खुंनाय जादों आरोखि। देग्लायहाय आं आसा खालामदों जे जायफोर फरायसा बा गारजेन, बिमा बिफा बिथांमोनहा माने मेट्रिक पास जाखांनानै, ओइस एस एल सि पास जाखांनानै बा फैगौ बोसोर, गोदान बोसोरनि जे एडमिसन, बेवहाय नोंथांमोनहा जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमि बेवहाय मुं थिसनफैनो हागोन। मानोना बे मोनसे ओरैबायदि मोनसे जायगा, सुबिदा दङ। जोंनि बे इनस्टिटिउसनखौ क'क्राझार पिस सिटि होननानै मिथिगौ, बड'लेण्डनि मोनसे पिस सिटि होनना, बिटिआरनि मोनसे पिस सिटि होनना मिथिगौ। बेनि साहा फारसे थानाय थिथागुरिनि जे समबाय भबन, अर्थात थिथागुरि हाथाइनि खोला सोनाब नांजाबनाय मेइन लामाजोंनो गायसनजानाय आरो बियो मोनसे मोजां सुबिदा होनो हानाय बेहाय माबा दङ, खाबु दङ। दा आं आसा खालामो जोंनि फरायसाफोरा, बिमा बिफाफोरा जोंनि फरायसालियाव देग्लायथ' एडमिसन जोब्बाय, फैगौ बोसोरनि थाखाय आं खावलायखाबाय सिगांग्रोयै, जाहाथे नोंथांमोना जोंनि बे हायार सेकेण्डारि स्कुलावहाय मुं थिसनफैयो। ओमफ्राय मोनसे सुबिदाखौ आङो बुंबावनो नागिरदों, स्पेसियेल क्लास जों लानाय जायो। जोङो 2थायाव जोंनि थाखो लानाया जोबो। फरमेल जेनाखि रुटिन क्लास, बे 2थायाव जोबो। बेनिफ्राय जोङो 3थासिम, 2थानिफ्राय 3थासिम मोनसे स्पेसियेल क्लास होबावनाय जाबावो, एभ्रि मानडे टु टुइसडे, सेटारडेसिम। बे स्पेसियेल क्लासाव जों ओरैबायदि लायो, जायफोर गथ'फोरा साइन्सनि, जायफोर गथ'फोर बिसोर जुदि मेडिकेल लाइनाव बा निट आरो इन्जिनियारिं जेडाबलइ बेखौ जुदि बियो लानो गोसोब्ला बियो बे स्पेसियेल क्लासावहाय लानो हागोन। ओमफ्राय लोगोसे जायफ्रा इन्जिनियारिं बा मेडिकेलावबो थांनाय नङा, कमार्स आरो आर्ट्स बा साइन्सआबो आरोखि, बिथांमोनहा बे स्पेसियेल क्लासखौ 1 घन्टानि थाखाय लाफानो हागोन। दा बेवहाय जोङो इंलिस स्पिकिं कर्स बेखौ जों फोरोंनाय जायो। लोगोसेयैनो जेनेरेल नलेज बेखौ ओरैबायदि फोरोंनाय जायो, जाहाथे जोंनि फरायसाफोरा डक्टर इन्जिनियारथ' जाजोबनो हाया। दा बे हिसाबै गुबुन गुबुन जेनेबा जब्सफोर बा गुबुन गुबुन जेनेबा टिचारनि जबफोर, बेखौ एडभान्सै सिगांसिनै बिथांमोनहा बे स्पेसियेल क्लासनि गेजेरजों बिथांमोनहा सोलोंनानै गावनि फिउचारनि थाखाय सिगांग्रोयै सोलोंनानै लाग्रोनो हानायनि मोनसे खाबुआ दं आरोखि। हस्टेल फेसिलिटि, बास फेसिलिटि? ओरैनोथ' बास फेसिलिटि जोङो खालामनो हानाय जायाखै, मानोना टाउन एरियाबो नालाय, एभेलेबोल थांलाय फैलायनि सुबिदाबो दंखायोखाय। आरो जों मेक्सिमाम 50%आनो हस्टेलाव थाखायो। जेनेबा 125 स्टुडेन्टस दङ देग्लायहाय, 50%फ्रामानो जोंना हस्टेलाव थायो। जिहेथु जोंना स्कुल कलेज केम्पासावनो बयस हस्टेल दङ, बेनि ओरै खोलाहा खाथियावनो ससेल' थांनांगौ, आगाननैसोल' थांनांगौ, माने गार्ल्स हस्टेल दङ। दा बे हिसाबै माने बेवहाय माने जोंना बास बेबायदि बेबस्था गैयाब्लाबो जोङो जोंनि फरायसाफोरा बेहाय फैनो हानायनि खाबुआ दङ। लोगोसे बेखौनो आङो खावलायनो सानो, जाहाथे जोङो हस्टेलाव थानायानो जा, न'निफ्राय फैनायानो जा, जोंनि फरायसाफोरा आरो जोंनि गारजेन बिथांमोनहाबो जाहाथे जायफ्रा न'निफ्राय माने फैयो, फरायसालियाव फैयो, बिथांमोनहा गारजेनफ्राबो दायथ' लानांगोन। फोरोंगिरिफ्राल'थ' दायथ' लानो हाया। बे हिसाबै गारजेनफ्राबो दायथ' लानांगोन। जोंनि मेनेजिं कमिटियाथ' दायथ' लाखायोनो, बा आं गोरायुं जानानै बा टिचार इनचार्ज जानानै बिथांमोनाथ' दायथ'आनो लाखायो। आं बेखायनो खावलायदों, जायफ्रा न'निफ्राय फैयो बिथांमोना, गारजेनफ्रा एसे दिथा होनांगोन गाव गावनि गथ'फोरखौ, फरायसालियाव फैमारदों ना फैमाराखै, बेनिफ्राय मोजां थिग टाइमाव थांफिनदों ना थांफिनाखै।